मा फिल्मा दायो बांसिन ट्रेन्डिंआव सोलिगासिनो देलाय पुष्पाराज थ' लोगोफोर नै आं दायो टिउसनखौ लाबाय दं रानिखौ नै दिखिजा लिरबाय दं रानिया ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन नायलांबाय था अब्लानो मिथिलांगोन दे लासैनो मिथिलांगोन ओमफ्राय नै दिनै बोथोरखौ नायलाय 7ता 8तायानो जासिगोन दे नै दिनै बोथोरा इदि जाना दंना खोमसिनो जोंनिखिजाय मायाव दैयाव एसे बरफ गोलैसिगोन नामालै नै खोमसि जाना दंथारो आरोना दिनै 7ता जाबाय अखा हां हां जाना दं दोमैलुलुनो मा जाबावगोनथाय बिराद गोजान माथो कलेजावबो इनि थाखायनो थांनो हाया जायो जोङो जोब्बाय नै बाय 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 होनदो टिउसन जोब्बाय एबार नै सासेखौ खबर लायनो र' आं माबायदि फरायगासिनो सुवादा मे आइ कामिं सार मे आइ कामिं नै लेखा फरायबाय दं नै फंबाया जोंना ओमफ्राय टिउसन लायनो एगजाम जाबाय दं ना मा दं दिनै एनुवेल एग्जाम ओमफ्राय मेथ्स दं मेथ्स हागोन ना हाया हागोन ओमफ्राय दे नों बेसेसिम फरायनाय खोन्थालाय रायजोफोर क्लास 9 आव फरायना दं क्लास 9 आव आसामिस ना इंलिस मिडियाम ना बर' आसामिस मिडियाम फरायदो जोंहा फंबाया ओमफ्राय आंबो आसामिस मिडियामानो बारु ओमफ्राय एगजामनि मा नकल सकल लादो नामा बोरो ओमफ्राय नै जोंना फंबाय बिदि लिरना दोनदो आरोना नोङो रुमखौ आंनि रुमाथ' बोरैबा मोनसे लेथ्राखा दे फरायबाय था एगजाम दं दे खोनाखाबाय दा रायजोफोराबो मिथिखाबाय फंबाया बेसे क्लासाव फरायो बेयो क्लास 9 आव फरायो ओमफ्राय आसामिस मिडियाम फरायो आं नै मोखां सुनो थाखाय दै फुदुंबाय दंमोन आरोना दाबायदियाव गेसा बिराद मोजां जायो आरोना गेसा दाबायदियाव थाङा जोबा जाय अर सायग्रा अनो बिदियाव जाय ओंखाम ओंख्रि सङो दाबायदि बिराद गेसा बासि न'खराव मानो होनबाथाय बांसिनानो बेफोरदियाव गोजां बोथोराव बांसिनानो अरदाबफोरावसो माबाखायो ओमफ्राय आं दैखौ मानो थाखाय फुदुंदो होनबाथाय नै मोखांना सिथर जाजोबदोंमोन ना बेखौ दै गुदुंजों हुख'नानै नै जे माबा बाख्ला माने बिगुरा गुगासिगोन आरोना इखो थ' गोबां मानसिफोरानो होनलायगोन मा सोर खोन्थानो होननानै बेखौ मैया आब' सासे खोन्थाथ' खारो नै ओमफ्राय आंबो ट्राइ नायनोसै दिनै खारगोन ना खारा नैफोरो सिथरा आंना नै सिथर दंना आंना सिथरनिया दाख्लै बावैसो माबायदि सिथर इमान जाखावनानै मोनदिया आङो ओमफ्राय दिनै माबाना नायनो र' दिनै खनसेदोलाय बहा खारनो आरोना बे सप्तासे खालामना नायनोसै मा जायो ओमफ्राय फुख्रिनि नायालाय दंना गैला जाखोलै माथो बारल'लाबो खारथिंलाबोलै माला जोंखौ पात्ताखौनो मोनदिया सानफ्रामबो जाबाय थायो नालाय बहा ना थानोसै इनि फुख्रिनि दैया बारा जाबाथाय नैखिजा हेगारनो थाखाय माबाबो दंखायो नै जुगार जन्त्र होननायसो जासिगोन दा इखिजा नैखौ खेवना होबानो दै एकजा गबाय आरोना जेब्ला दैया बारा जायो मालाबा अखा हाना बुंसारजोबो ना होमबाना इखौ खेवना होसिगोन आरो मेटेका सेटेका लाबोना फैबायमोन ओमफ्राय नाया गैला दा ओइ नै मासे बारदोंमोन इखिजा मासे बारदोंमोन ओइ नै खनाखिजा गैला होमबाबो खोब दं मासे मानैल'सै नै गाइस आं दायो गामियावनो एसे बारहावा जानो फैदोंमोन आरोना बारहावा जानायनि टाइमाथ' दा नङामोन बाट दिनै बोथोरा बिदि जानायखाय जानो फैबाय आरोना एसे थान्दानो बिराद फ्रेस मोन्दों आरोना दायो टाइमा 8तायानो जासिगोन ओमफ्राय बोथोरा दिनै बोरैबा दोमैलुलु जाना दं आरोना एनिवे ओमफ्राय नै नोंथांमोना कमेन्ट खालामबाय थादोंमोन ना गोबाङानो नोंसा फादारा मा मावो होननानै नोंथांमोना कमेन्टखौ खालामबाय जेब्ला आं एन्सारखौ होआलासिनो थानोसै बे माब्लाबाबो जानो हाया गाइस नोंथांमोना सोंहरबाय जेब्ला आं एन्सारखौ होथारनांगोन ओमफ्राय जोंहा बाबायाथ' जेबो साख्रि मावा गोबाङानो हाजिरा नर्मेल खामानि मावनानै जायो बेफोरनि गेजेराव जोंहाबो न'खरसे जोंहा बाबायाबो हाजिरासो मावना जायो जोंहा बिदिनो आरोना जेबो साख्रि बाख्रिथ' गैया अखा थाइफ्रिहांबाय नै न'आव थांफिनसै आङो दायो बारहावा जाखांबाय बे साथा लायाखै नों साथा लायाखै साथाबो लायाखै अखा थाइफ्रिदों न' दा मासो दुगालै साथा लाबानो जायो बिदि गियो इंलिस डायलग मारिनो रोंगोन ना रोङा हु आर इउ होनलाय खनसेल' होनलाय हु आर इउ होनलाय हु आर इउल' होनलाय हु आर इउ दे खनसे होनबालाय हु आर इउ होनलाय वारि नङालै हु आर इउ ओमफ्राय हिन्दी मा रोङो दे खनसे हिन्दी होनलाय हिन्दी रोङा आइ लाभ इउ होनलाय खनसे आइ लाभ इउ होनलाय आइ लाभ इउ देनजारलै आंना दार्लिंआ थ' दायो आङो आइखौ पुष्पा डान्स मोसानो नागिरदों आरोना मोसानो हागोन ना ओरै खालामलाय देलाय खनसे झुकेगा नै साला होनलाय खनसे
कौन है ये लोग कहां से आते हैं ये? एबार माबा श्री बल्लिनि ओरै मोसानायखौ आं गोसो लोंहोगोन ओमफ्राय सामेखौबो आं सिखायगोन दै फैलाय नोङो आं सिखायगोन थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मैया मुराकामिया बक्सखौ दामबाय दं आरोना दा माने खामानि मावबाय दं ओमफ्राय एसे डिस्टार्ब जागोन बाद होमबाबो जों भिडिअखौ बानायनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय दे रेडि ना एसे थाइथा आं स्टेनाव पुरा लगायना लाग्रोग्रोनि ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय एबार आं इखौ ससमा गानहोग्रोनि ओमफ्राय मोसाहोगोन आङो Oke, दायो रेडि ओमफ्राय मोसासिगोन भइसखौ खोनागोना खोनायाखै नोंथांमोना आं मिथिलासै आरो ओमफ्राय दायो भइसखौ खोनायाखैबाथाय आङो भइस डाबिं खालामना होगोन ओमफ्राय रेडि एक्ट्रेस आजा नुदों गाइस कमेन्ट ओरै लालाय आं खोन्थायनि नों आंनिखौ नायना लाग्रोखो थांलाय निया थांलाय आंनिखौ नायदो ओरै खालाम Biar aku bisa beri. Ayo kita putar nagarna re. Oke bertemu sudah. Nabi ada bila. Erikale. Ayo kita cek erikale. Erikalam tu deh. Ini nonga. Eri aja tu siapa re? Eri sikar ber. Eri kau dah eri sikar ber. Oh yes, sampai coba ya. Oke, bareng harusnya kalam dah ya. Info ikhjabi dina tampildo. Oke, deh. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी Oh my sab. Dayo aing mosahobaय ओमफ्राय दायो मोसानो रोङा आरोना इयो ओमफ्राय मा फिल्मा दायो बांसिन ट्रेन्डिंआव सोलिगासिनो देले Pusparas. Wah, डेन्जार रोंखायो थ' गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो खोन्थाहरदो कमेन्टआव टाक लिरना हरदो जुदि मोजां मोनाखै डिसलाइक खालाम आनसाबस्क्राइब खालाम जेबो नङा आरोना गाइस जुदि मोजां मोनदो लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालाम दाबाथ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय आइ खनसे होनबालाय पुष्पारास होनलाय ओरै Pusparas. Wah guys, Pusparas to guys. Bye bye. Next video tabi logo mensigan. Tama kai.